खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ दुलाराय बर' फरायसा आफादा एके मिश्रा बिथांखौ दिल्लीयाव लोगो हमदों। नंगौ, मिथिनाय बायदिब्ला थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानानै थांनाय जा बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ दासिमबो गोबां दफाफोरखौ मावफुङैलाय बे दफाफोरखौ थाबैनो मावफुंनांगौनि थांखिजों मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव मोनसे हानजाया दिल्लीयाव सा सानजानि आइबिनि जइन्ट डाइरेक्टर एके मिश्रा आइपिएस रिटायार बिथांखौ लोगो हमनानै गोबां खोथाफोरखौ सावरायलायनायनि गेजेरजों मोनसे गोसोखां बिलाइ गथायनायखौबो नुनो मोननाय जादों। मिथिनाय बायदिब्ला गुबैयै फैगौ 2024 मायथाइनि सिगांनो मावफुंनाय आरो कार्बि आंलंआव रायजो जानाय बर'फोरनो बिटिएडि गोरोबथायाव 8 दफा आरो बिटिआर गोरोबथायाव 6.1 दफाजों लाबोफानाय एसटि हिल्स मोनथायखौबो फैगौ गोजां बोथोरनि बाजेट सेसनावनो लाबोनांगौ। बेफोर आयदाफोरखौ लानानै जइन्ट डाइरेक्टर एके मिश्राजों सावरायलायनाय जायो आरो गांसे गोसोखां बिलाइबो गथायनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि मैयानि बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन मिरु एबसुनिफ्राय फारियै बोसोनगिरि खुंख्रा सरगियारि, आफादगिरि दिपेन बर', लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि, गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारीजों लोगोसे कार्बि आंलं जिल्लानि बिथांमोनहाबो बाहागो लाफादोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। नंखायदायाव मेद' ब्रह्म बिथांखौ बुग्लिग्रा रजत मण्डलखौ थाबैनो हमनांगौनि थांखिजों क'अर्डिनेशन कमिटि अल आसाम ट्राइबेल संघआ मोनसे खौरांगिरि मेल लानाय जादों। नंगौ, जों बयबो मिथिगौ थांनाय 3 आगस्तखालि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मागुरमारि गामियाव मेद' ब्रह्म आरो सासे मुस्लिम सुबुङा मोसौ बायनानै न'निफ्राय होनानै लाबोदोंमोन। बे मोसौ बायनानै होनानै लाबोनायखौ माखासे मानसिफ्रा नंखाय दाय साजायनानै एबा सिखाव महर साजायनानै बिथांमोनखौ दोखो दोखो बुग्लिनाया मोनसे समाजारि बिजोङाव गोसारबाय थानायखौबो नुनो मोननाय जादों। नाथाय बेनि गुबै दायनिगिरिखौ रजत मण्डल होननानै मिथिदोंब्लाबो नाथाय दासिमबो रजत मण्डलखौ हमनो मोननाय जायाखै। बेखौ लानानैनो बिथांमोनहा थाबैनो रजत मण्डलखौ हमनानै गोख्रोंसिन साजा होनांगौ होननानै मोनसे खौरांगिरि मेल लानाय जादों। सनितपुर जिल्ला इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि आफाद आरो एफआरसि आफादा जुथायै मोनसे खौरांगिरि मेल लिंनाय जादों। थांखिया थांनाय साननैसो सिगां सनितपुर जिल्लायाव हानि फोरमान बिलाइ राननायखौ लानानै दिलीप नाथ मुंनि सासे सुबुङा आरटिआइ होनाय जादोंमोन। जाय आरटिआइ होनायखौ लानानै मैया इउनाइटेड फराम आरो एक्स एनडिएफबि आरो एफआरसि आफादा मोनसे खौरांगिरि मेल लानाय जादों। खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथांमोनहा दिलीप नाथ मुंनि सुबुंखौ गोख्रों रावजों सोंखारिनायजों लोगोसे सनितपुर जिल्लानो हा फोरमान बिलाइ राननायाव बिथांहा मा हेंथा दं, मानो एफाबां हिंसा जादों बायदि बायदि गोख्रों रावखौ बुंथिनाय जायो। बेनि अनगायैबो बिथाङा बेबायदि जुदि सोलिबाय थायोब्ला बिथांनि उनाव खैफोदा दङ होननानैबो बिथांमोनहा गोख्रों रावजों बुंथिनानै होबावदों खौरांगिरि मेलनि गेजेरजों। समाज सिबियारि जिसिए समफ्राम हारिनि दैदेननायाव एक्स एनडिएफबि एनएलएफबि BoNSU एबसु गासै गुबुन गुबुन आफादफोरा ज' लानानै मैया मोनसे ड्राग्स फालांगि लोगोसे देहा फालांगिरि आइजोफोरखौ हमनाय जादों। नंगौ, जों बयबो मिथिगौ दा बावैसो एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामआ समाज सिबियारि हाबाफारियाव नांथाबनायखौ जों बयबो मिथिगौ। बेबायदियैनो एक्स एनडिएफबि इउनाइटेड फराम बिथांमोनहा आथिखालाव जोंनि समाजाव देहा फालांगि आरो उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनहा ड्राग्स जानाय ड्राग्स फालांगिफोरखौ हमनांगौनि थांखिजों मोनसे गोख्रों हाबाफारि लाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो मैयाबो एक्स एनडिएफबि एनएलएफबि BoNSU आरो जिसिए समफ्राम हारि आरो गुबुन गुबुन दोलो आफादफोरा जुथायै
मोनसे सिग्रोमनायनि गेजेरजों बङाइगाव जिल्लायाव माखासे ड्राग्स फालांगिरि आरो ड्राग्स जाग्रा बेजों लोगोसे माखासे देहा फालांगिरि सुबुंफोरखौ हमनो मोननाय जादों होननानैबो मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे बिथांमोनहा बेखौ गोख्रोङै बुंबावो दि जाय फंबाय बिनानावमोनहा ड्राग्स जायो एबा देहा फालांगियाव लोब्बा दं बिथांमोनहा थाबैनो बेफोरखौ नागारनांगौ नङाब्ला फैबाय थानाय इयुनाव गोख्रों राहा लानाय जागोन होननानैबो बिथांमोनहा बुंथिनानै होबावदों। बिटिआर सरकारनि बानजायनायाव माइनाव सोरां बिथांखिखौ लोब्बा लाखिनानै मैयाबो जुमदुवार बियाबनि सिङाव थानाय मोन 24 सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 रांनि चेकखौ राननानै होनाय जादों। मिथिनाय बायदिब्ला बिटिआर सरकारा आथिखालाव सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो गावसुंथानांगौनि थाखाय गुबुन गुबुन समाव बेबायदिनो गोबां बिबांनि सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 25 लाखनि रांखौ गिबि खेबनि थाखाय राननानै होनाय हाबाफारिखौ लाबाय थानाय नुनो मोननाय जादों। नंगौ, बेबायदिनो माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजोंनो मैयाबो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जुमदुवार बियाबाव 124 था सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो गासै 25 रांनि चेकखौ गिबि खेबनि थाखाय राननानै होनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि मैयानि बे सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो चेक राननाय हाबाफारियाव बिटिआरनि इएम मानगोनां रेवरेवा नार्जारिजों लोगोसे इउपिपिएलनि दैदेनगिरि समनाथ नार्जारि बिथांखौबो नुनो मोननाय जादों।